खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो जोंनि बड'लेण्ड रादाब आरो NBNN आरो राइजिं बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय। जोंनि खावलायनाय बायदि दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव फैनायनि थाखाय आरो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोनांथार मेसेज जोङो होनो आखायाव लादों। दा बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम आरोबाव आं खनसे फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि 54थि जे थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइखौ जों कार्बि आंलंनि लांहिन हाजोआरि फोथाराव 3, 4 आरो 5आव खुंफुंनाय जादोंमोन। दा बै जोंनि थान्दै जख'न्थायावनो जोङो थान्दै मेलनि गेजेरजों माखासे गोनां बिथांखिफोरखौ जों आजावनानै लादोंमोन। दा बै बिथांखिफोरनि गेजेराव जोङो जोंनि थुनलाइनि आयदायाव जौगाहोनाय आरो थुनलाइखौ जों फेहेरनायनि थांखिजों जे गुबुन जोंनि जिल्ला एबसु आरो दख'रा आरो जोंनि रायजो एबसु आफादफोरा दिहुननाय जे खुगा लाइसि, बै खुगा लाइसिखौ जे जोङो सायख'नायनि गेजेरजों मोनसे साबसिन बान्था होनो थाखाय जों थिरांथा लादोंमोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो जिहेतु हारि आरो जोंनि बर' जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोदों। दा बे जे लिटारेरि कम्पिटिसन आरो बेबायदि मेगाजिन सेलेक्सन, दा बेफोरो जोंनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि जे मोनसे पार्ट। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावबाय थादों। दा बेनिखायनो जोंनि दख'रा आरो जोंनि जिल्ला आरो रायजो आफादफोरा दिहुननाय जे मेगाजिनफोरखौ जोङो सायख'नायनि गेजेरजों जोङो माखासे बिथिङाव जे जौगाहोनो हायो नामा बेखौ जों थिरांथा खालामदों। आरो जोंनि जाय बिथांमोना मेगाजिन सेक्रेटारिफोर जायो, जे बिथांमोनाबो आरोबाव जेन इयुननि समाव बांसिन गोसो होनानै जेन जोंनि दिहुनजानाय जे बिजाबफोरखौ बांसिनै साबना हामना दिहुननो हायो। दा बैफोर थांखिखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइनि थाखाय साबसिन जे मेगाजिन बे बान्थाखौ होनायनि जे जोङो मोनसे बिजाबफोरखौ जोङो लाबोजोबदोंमोन जिल्ला आरो दख'रानिफ्राय। दा बेखौ पान्दु फरायसालिमानि बर' बिफाननि बिफान गाहाय डक्टर प्रणब ज्योति नार्जारि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि सेन्टार फर बर' स्टाडिजनि एसिस्टेन्ट रिसार्चार डक्टर रजे ब्रह्म, बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार BEd कलेजनिनो सासे बिबुंगिरि दिपा रानि ब्रह्म, दा बिथांमोनखौ जों नायबिजिरगिरि एबा जुरि बर्डनि सोद्रोमा हिसाबै जों सायख'नानै लादोंमोन। दा बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै 31 अक्ट'बर बे खालारखालि जोङो बे बिजाब सायख'नायनि जे रिजाल्ट, दा बेखौ जोंनि जुरि बर्डनि सोद्रोमा बिथांमोननि गोख्रों नाजानायाव जोङो दिनै फोसावनो थाखाय आखायाव लादों। दा बेयाव जोङो मोनथाम केटेगरि खालामदों, सेथि आरो नैथि आरो थामथि। जिल्लायाव मोनथाम आरो दख'रायाव मोनथाम, जिहेतु जोंना इउनिटआ गैया। दा बेनिखायनो जिल्ला आरो दख'रा बे मोननै जे आफाद, बेयावहाय जों मोनथाम केटेगरि फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड होनाय जादों। दा बेजों लोगोसे जोङो बै जायफोरा सेथि आरो नैथि थामथि बान्था मोननो हाबाय, दा बिथांमोननि थाखाय जों माखासे फिसा जोङो प्राइज जोङो रेडि खालामदों। दा बेखौबो आङो फोरमायगोन। गिबियावनो सेथि जे बान्थाखौ मोननो हादों जिल्ला आफादाव उदालगुरि जिल्ला, दा बिथांमोननि खुगा लाइसिनि मुङा समनि थान्दै। आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों चिरां जिल्ला, दा बिथांमोननि खुगा लाइसिनि मुङा बिदिन्था। दा थामथि मासियाव जोंहा जिहेतु इउनिभारसिटिफ्रा जिल्ला मर्यादा मोनदों, दा बेनिखायनो थामथि मासिखौ आवग्रिनो हादों गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि। दा बिथांमोननि जे खुगा लाइसि बियो सानरेगा। आरो दख'रा आफादाव जोंहा दङ दतमा दख'रा, बिथांमोननि खुगा लाइसिनि मुङा सांग्रां। रामफलबिल दख'रा, बिथांमोननि खुगा लाइसिनि मुङा दैमु। आरो जोंहा थामथियाव मोननो हाबावदों निसिमा। जोङो जोंनि केबिनेट मिटिंनि गेजेरजों जोङो थांखि लादों जे जायफोरा जिल्ला लेभेलनि सायख'जानायाव सेथि मासि मोननो हाबाय, बिथांमोननि थाखाय 15,000 आरो
नैथि मासनि थाखाय 10,000 आरो थामथि मासनि थाखाय जोङो 7,000 रां होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे दखरा आफादनि जाय बिजाबफोरा सायख'जाबाय बिथांमोननि सेथि मासनि थाखाय जोङो 10,000 होनाय जागोन आरो नैथि मासनि थाखाय जोङो 7,000 होगोन आरो थामथि मासनि थाखाय 5,000 होनाय जागोन। बे बान्थाखौ नोंथांमोनहा बबे समाव गथायगोन? जों बे बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 55थि जे बोसोरसालिया जथुमा दा बेयो जोंनि रौतानि बड'लेण्ड फोथार बेयाव खुंफुंजागोन। दा बै खुंफुंजागोन जोंनि बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों जों जोंनि बे बान्थाखौ गथायगोन। जिहेतु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जथुमाजों लोब्बा लाखिनानै थान्दै मेल लायो। दा बेयाव जोंनि गासैबो दखरा जिल्ला आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। दा बेनिखायनो जों थान्दै मेलावनो जोङो बे बान्थाखौ गथायनो थाखाय थि खालामदों। दा बेनिखायनो जाय बिथांमोना बान्थाखौ मोननो हाबाय बिथांमोननिसिम आं कंग्रेसुलेसन जासिहरबाय। आरो जाय बिथांमोना एबा जाय जिल्ला आरो दखरा आरो रायजो आफादफ्रा बे बान्थाखौ आजावनो हायासै जेन बिथांमोनाबो जेन इयुननि समाव आरोबाव जेन बांसिन गोसो होनानै जोंनि दखरा आरो जिल्ला आरो रायजोनि जे खुगा लाइसि बेखौ आरो बांसिन साबना हामना दिहुननो हायो। दा बेखौनो आङो खावलायहरबाय आरो आं आसा खालामो जेन जोंनि जिल्ला दखरा आरो रायजो आफादनि जाय बिथांमोना थुनलाइयारि नेहाथारि जायो दा बिथांमोना जेन आरोबाव बांसिनै गोसो होनो हायो आं बेखौनो आसा खालामो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा दा बे बान्थाखौ जोङो